हेलो फ्रेंड्स फरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जे सेल्फ हेल्प ग्रुप एबा एसएचसि नि सायाव मोनसे बिग आपडेट एबा बिनि सायाव माखासे गोबां कनफ्यूजन क्लियर जागोन नोंथांमोना क्राइटेरियानि बागै गोबां समाव नोंथांमोनहा भिडिअ मोननो हाबाय एनालाइज भिडिअ गुबुन चेनेलावबो नोंथांमोना मोनदों जे बिनि क्राइटेरियानि सोमोन्दै सिगाङाव मोननो हादों एबा नोंथांमोना जायफोरनाखि फर्म मोनबाय फर्माव नोंथांमोना नायनानै ला बिनि माखासे क्राइटेरियाफोरा जे गोरोबदों एबा गोरोबाखै बेखौ खनसे नाय आरो नोंथांमोना गोबां ओरैबायदि कनफ्यूजफोर दङ जे क्राइटेरिया सिगाङाव फोसावनाय मथे जे 60 इयार्सनि सासे मेम्बार्सआ एबा आइजोआ बिनि आसनिखौ मोननो हानाय जानाय नङा होननानै खोनादोंमोन नाथाय बियो बेसेबां सैथो आरो मोनमारगोन एबा मोनमारा आरो जोङो जुदि 60 बोसोर जानाय सासे मेम्बार्सआ बेखौ एप्लाइ खालामोबा पेन्सन मोननाय सासे मेम्बार्सआ बेखौ एप्लाइ खालामोबा पेन्सना दानजागोन नामा बेफोरबायदि माखासे कनफ्यूजनफोर दङ नाथाय बिनि सायावनो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों क्लियार मोननो हागोन एबा क्लियारिफिकेसन मोननो हानाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोङो बर' रावजों जोङो बे फर्मखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन आरो बुजिनानै लानो हागोन क्राइटेरियायाव माखासे मेनसनफोर दंमारो नामा बेखौ जोङो मोननो हानाय जागोन बे भिडिअनि गेजेरजों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामनायनि माखासे भिडिअबो मोननो हागोन बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना चेनेलाव जुदि गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअखौ मोननो हानाय जायो बेवहाय जोङो मिथिनानै लागोन माखासे क्राइटेरियाखौ जोङो फर्मेटआव फर्म नंगुबै एबा अरिजिनेल फर्मखौनो जोङो दानिया नायनोसै बर' रावजों मोजाङै बुजिनो हानाय बायदि गुबुन डिस्ट्रिक्टफोराव नोंथांमोना मोननो हादों एसामिसनि आरो लोगोसे इंराजि राव बे मोननै लेंगुवेजाव मोनदों फर्मखौ आङो दा बे समाव नोंथांमोननो बर' रावनि फर्मेटखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बिनि क्राइटेरिया बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो माखासे कनफ्यूजनफोरखौ नोंथांमोनहा क्लियार खालामनानै लानो हानाय जागोन दायो जायफोरनाखि एसामिस मोनदोंमोन नोंथांमोना जेबो बेवहाय जिंगासिनांगौ गैया एबा मिस्टेक जाजानो जोबोद गिदों नाथाय जेबो मिस्टेक जाया बेवहाय नोंथांमोना फर्म फिलआप खालामनायनि बागैबो भिडिअ मोनगोन आरो नोंथांमोनहा नायलांबाय थाब्लानो जाबाय गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथांमोना सिगाङावनो आं नोंथांमोननो मोनसे खावलायहरनाय जायो जे नोंथांमोना फर्मखौ मोनदोंबा जेरै मोनदों ओरैनो दोनथ' बेखौ फिलआप खालामनो नाङा नाथाय मिथिनानै थाग्रोनाया मोजां जे नोंथांमोना उनावहाय मोनसे ग्रुपआव जुदि साबमिट होनायनि मोनसे अर्डार नटिस फैयोब्ला एबा अर्डार पेपार फैयोब्ला नोंथांमोना बे फर्मफोरखौ फिलआप खालामब्लानो जाबाय जाहाथे जानला मोनला नोंथांमोना फिलआप खालामग्रोथ'वा दायो जोङो नायगोन नंगुबै एबा अरिजिनेल मोनसे फर्मावनो जों बर' रावजों बिनि उदाय गोनां मान थाखोनो माने एलिजिबिलिटि क्राइटेरिया आरोना जोङो बर'आव एसे एडजास्ट जायाबादि खोनालायलाङो माखासे सोदोबफोरखौ थेवब्लाबो जेबो नङा जों बेखौ बुजिनो हाब्लानो जाबाय जों दानिया नायनोसै क्राइटेरियाखौ जों माबायदि जों अरिजिनेलाव जों माबायदि मोनमारनो हाबावदों आरो माखासे 60 बोसोर जानाय मेम्बार्सफोरनि सोमोन्दैबो बेवहाय दङ नामा एबा मोनगोन एबा मोना मेनसन दं नामा जों बेहाय नायनोसै जोङो बेखौ चेक खालामनानै जोङो चेक आउट खालामसै दानिया नोंथांमोनहा फार्स्टआवनो नुनो मोनदों नैबे गिबि ख'आव नुनो मोनदों बेवहाय नोंथांमोना नायनानै लाग्रोदो बिनायसाया बा सासे केन्डिडेटआ होनदों बेहाय आसाम रायजोआरि गामियारि जिउ खुंनाय मावथांखि सिङाव दाजानाय सेल्फ हेल्प हान्जानि सांग्रां सोद्रोमा जानो नांगोन होननानै बुंदों माने सोद्रोमाया माने ग्रुपआव एक्टिभ जानाय माने सासे सोद्रोमाया ग्रुपआव एक्टिभ जानाय एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव मोजाङै सोलिनाय जानो नांगोन आरो एक्टिभ जानो नांगोन बेखौनो बुंदों बिनिफ्राय बिनायसाया आधार कार्डजों लिंक थानाय बाहायजाथाव बेंक एकाउन्ट थानो नांगोन बिनिफ्राय बेंक एकाउन्ट गैयै सोद्रोमाफोरा मावथांखिनि थाखाय आर'ज बिलाइ गथायनो थारमाने नोंथांमोना एकाउन्ट खुलिनानै लाब्लानो जाबाय आरोना जुदि गैयाब्ला बेखौ बुंदों बिनिफ्राय आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन मास्ट बि बेखौ बुंगासिनो दंखायो सिगाङावनो बिनिफ्राय जों ग नाम्बाराव नायनोसै बिनायसाया फेडारेसन बेंक राङारि फसंथान बायदिनिफ्राय रां दाहार लानानै सुख'नो हायै सेल्फ हेल्प हान्जानि सोद्रोमा जानो मोननाय नङानो थारमाने बेफोरबायदि माखासे लननि लेनदेन नोंथांमोना आनक्लियार जानो मोननाय नङा बेखौ बुंदों बिनिफ्राय बेहाय जायफोर 2021 नि सिगां माने फिसा राङारि फसंथाननिफ्राय रां दाहार लादों बिथांमोनखौ डिफल्टार होनना लानाय जानाय नङा आरो थारमाने बेखौनो बुंदों आरोना जायफोरनाखि लेनदेन लन लानानै नोंथांमोना माखासे आनक्लियारफोर दङ रेकर्डफोर दङ बिदि जानो मोननाय नङा होननानै बुंदों बेनिफ्राय बिनायसाया मावनो लानाय खामानिनि एबा दारिमिननि थाखाय फालांगियारि मावथांखि थानो नांगोन थारमाने जायफोरनाखि नोंथांमोना लन लागोन बा बिनि माखासे अनुदान रांफोरखौ लागोन नोंथांमोना माखासे बिजनेस प्लेनिं बा माखासे प्रडाक्ट बा दाउ अमा फिसिनाय माबा मोनसे नोंथांमोना
रांनि मुलाम्फानि थाखाय माखासे मावथांखिफोर मावनो नांगोन बेखौ बुंदों उदाय मुदाय ओरैनो बेखौ जानानै फोजोबनो नाङा बेखौ बेहाय मेनसन खालामदों आरो। नाम्बाराव दङ बिनायसाया गावनि खमैबो मोनसे रां आरजिनायनि मावफारिजों सोमोन्दो थानाय जानो नांगोन। माने खामानियाव थानाय बा रां आरजिनो हानाय माखासे गावनि आथिङाव गसंनाय बा खामानि मावनाय जानांगोन बा माबा मोनसे प्रडाक्ट नोंथांमोना थानो नांगोन बा न'खराव दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय बेफोरबायदि थाखायो न'खराव बेफोरबायदि जानो नांगोन। बेनिफ्राय सरासनस्रा नैबे नाम्बाराव फैदो सरासनस्रा OBC हारिनि बेलायाव बिनायसाया साथामनि बांसिन खुदिया आरो ST SC साहा बागानारि मरान आरो मटक हारिनि बेलायाव साब्रैनि बांसिन खुदिया थानो मोननाय नङा। थारमाने जोंना ST हिसाबै साब्रैनिफ्राय बांसिन खुदिया थानो मोना गथ'फोर थानो मोना बेबायदि बुंदों। बेखौ जों मिथिखाबाय बेनि माखासे क्राइटेरियाफोरखौ। नैबे मोनसे नाम्बाराव दङ गदाय स'आव जों दं मा होनना बुंदों जा ST बिनायसा जोङो मरान मटक बे ST बिनायसाफोरा बेहाय मोनसे डिक्लेरेसन होगोन जे बेहाय मोनसे साइन खालामनांगौ बेखौ फिलआप खालामनांगौ दं आरोना बे फर्मेटाव। बेखौनो बुंदों बेवहाय साब्रैनिफ्राय बारा माने जोनोम होआ एबा गथ' खाङा बेनि मोनसे समाय एबा रादाय बेखौ होनो नांगोन होननानै बुंदों आरो। बेनिफ्राय जोङो नाम्बाराव जोङो नायनोसै बिनिफ्राय जुदि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाया फरायसालियाव थांनो हानाय बैसोनि हिनजावसा खुदिया दङब्ला बिखौ जायखिजाया फरायसालियाव मुं थिसननो नांगोन एबा थिरांथा बिलाइयाव बेनि बागै समाय लाना सागान होनो नांगोन। बेहाय डिक्लेरेसन माखासे दंजोबखायो गासिबो बेखौ फिलआप खालामनांगोन। नोंथांमोना उननि भिडिअ'आव गासिबो मोनजोबगोन आं नोंथांमोननो दिन्थिजोबगोन गासिबो जोङो माबायदि साइन खालामनांगौ बेफोरबायदि माखासे एग्रिमेन्ट खालामनांगौ बेफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन फर्मखौ जेब्ला फर्म फिलआप खालामनाय मोनसे भिडिअ बानायो अब्ला। दानिया जोङो नैबे नाम्बाराव जों नायनोसै दानिया अमृत बिक्स आन्दलन हाबाफारिनि समाव गायनाय दंफां फुलिया थांना थानाय आरो देरनाया गोनां थांनानै थानांगोन फोथांनांगोन फेदेरनांगोन नालाय। बेनिफ्राय बेखौनो बुंदों जुदि थांनानै गैया अब्ला आर'ज बिलाइ सुफुंनाय समाव आरो गथायनाय सिगां एबा गथायनायनि सिगां दंफां फुलि गायनो हागोन होननानै बुंदों। जायफोरनाखि नोंथांमोना अमृत बिक्स आन्दलननि थाखाय दंफां फुलि गायदोंमोन नोंथांमोना दंफां फुलिया थैदोंब्ला गोदानै गायनो हागोन बेखौ बुंदों आरो बिथांमोना। आरो बिनि फट'खौ नोंथांमोना बे फर्माव सिथाबनानै होनांगोन आरो बेनिबो मोनसे जायगा दंखायो नोंथांमोना आं दिन्थिजोबगोन उनाव फारि फारि। दायो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय माखासे क्राइटेरियाफोर मेनसन खालामदों नाथाय थेवब्लाबो बे क्राइटेरियानि सिङाव जोङो नुनो मोनाखै जे 60 बोसोरनि सासे आइजोआ एबा सासे मेम्बार्सआ एबा पेन्सन मोननाय सासे मेम्बार्सआ बेखौ मोना होननानै बुंनाय मोनसे क्राइटेरिया जों नुनो हायाखै एबा नुथ'वाखै। नाथाय जोङो सिगांनि माखासे क्राइटेरिया फोसावनाय आं बेहाय मोननो हादोंमोन आरो नोंथांमोननो आंबो फोसावदों गुबुनफ्राबो फोसावदों जानांगौ। नाथाय नोंथांमोनहा बेखौ कनफिउस खालामनाङा जे नोंथांमोना 60 बोसोर जानाय सासे सुबुंब्लाबो एबा मेम्बार्सबाबो बेखौ एप्लाइ खालाम। मानो होनबा नोंथांमोननि माखासे पेन्सनखौ जे बे मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे 10,000 रुपिसनि थाखाय मोनसे जा फर्म साबमिट होगोन बिनि दारै नोंथांमोननि पेन्सनखौ दाननानै होनो हाया। मानो होनोबा जोङो जायखौ उनाव एप्लाइ खालामदों एबा जा नोंथांनि एप्लाइ खालामनाय बे फर्म बिनि माखासे भेरिफिकेसनाव बिथांमोना बेखौनो रेजेक्ट खालामगोन नोंथांनि पेन्सनखौ दाननाय जानाय नङा। थेवब्लाबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनाया मोजां मानो होनोब्ला जोङो अनुदान हिसाबै बेखौ मोननो हानोबो हागौ एबा मोननोबो हागौ आरोना नोंथांमोनहा बेनि थाखायनो बेखौ एप्लाइ खालामनाया मोजां। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामालासिनो थानो नाङा आरो बेहाय जेबो गिनांगौ गैया नोंथांमोननि पेन्सना बेवहाय दानजाया। बेनिखायनो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालाम आरो साफ्रोमबो बेफोरखौ फर्मखौ फिलआप खालाम मोजाङै आरो गोनांथि जानाय बायदि माखासे क्राइटेरियायाव नोंथाङा हाबोब्लानो नोंथाङा बे लनखौ मोननो हानाय जागोन एबा 10,000 नोंथांमोना अनुदानखौ मोननो हानाय जागोन। बेहाय क्राइटेरिया दङ आरो माखासे एग्रिमेन्ट दंखायो बेहाय साइन होनांगौ। माखासे क्राइटेरिया एबा खारिथियाव गाखोआब्ला एबा भेरिफिकेसनाव नोंथांमोनहा जुदि गाखोआब्ला क्राइटेरिया हिसाबै नोंथांमोना गाखोआबा बेखौ दानगोन होननानै माखासे डिक्लेरेसन दंखायो। बेवहाय माखासे साइन खालामखानांगौ नालाय बेखायनो नोंथांमोना क्राइटेरिया गैयैफोरा मिलायैफोरा बेहाय मोननाय जानाय नंखाया आरोना। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बिनि माखासे क्राइटेरियाफोरखौ अरिजिनेल फर्मेटाव नोंथांमोना नुनो मोनबाय एबा बर' रावजों जों मोनथिनानै मोनबाय आरो नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दङ भिडिअ आरोबाव बर' रावजों जोङो बिनि फर्मेटफोरखौ नायनानै जों माबोरैहाय फिलआप खालामनांगौ बेनि सोमोन्दैबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनाय जागोन एबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम आरो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालाम। थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।